seiveirodonesk इउक्रेननि मोनसे सिटी seiveirodonesk बे seiveirodoneskनिफ्राय जोबोर मोनसे गिलु-बालु रासियान एटाकनि फुटेज नुनो मोनदों। दिनै इउक्रेन रासिया वारनि 97थि सान आरो बे 97थि सानाव जोबोर गिलु-बालुसिन दावहाया जादों डनबास ओनसोलाव। बे डनबास ओनसोलखौ दोनेस्क आरो लुहान्स्क बे मोननै ओनसोलखौ जुदि सेनानै लानो हायो, रासियानि जि टारगेट, रासियानि जि थांखिमोन बे प्राय 100% जाफुंगोन बेबायदि बुंदों। दिनै मोनसे गिलु-बालु एटाक नुनाया जाहैबाय मा seiveirodoneskनि सासे आइजो आरो बिजों लोगोसे सासे बैसोगोरा बुरै बैसोनि सासे आइजो बिथांमोना मिडिया पार्सनफोरजों मोनसे मिडियाजों सावरायबाय थानाय समावनो हरखाब रासिया एटाक खालामदों, जोबोर गिलु-बालु एटाक खालामदों। बिनि उनाव मा जाखो बेखिनिखौ निउसाव मिथिनाय जायाखै। जानो हागौ बे एटाकआव निउस मिडियानि पार्सनजों लोगोसे बै सानै आइजोआबो जिउ जोबबाय, बेखौनो जों फोथायनांगोन। बे मोनसे रासियानि टारगेटेड एटाक थारैनो जानो हागौ मिडिया पार्सनफोरखौ एटाक खालामदोंमोन जानो हागौ आरो बे एटाक खालामनायावनो बै सानै सुबुङाबो मा जाखो बेखौ मिथिनाय जायाखै। थारैनो रासियाया निउस मिडियाफोरनि सायावबो माखासे फेक निउस, प्रपेगेन्डा निउस फोसावग्रा निउस चेनेलफोरखौ, बिसोरनि सांबादिकफोरखौ, बिसोरनि खौरांगिरिफोरखौ एटाक खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो इउक्रेन रासियानि बे दावहायाव जायफोर सुबुंफोरा बेबायदि फेक निउस, प्रपेगेन्डा निउस बा रियेल निउसानो जा, थार निउसानो जा, जायफोरा रासियानि हेंथायै फोसावदों बेखौबो एटाक खालामनाय नुनो मोनदों। seiveirodoneskआ ओरैबायदि मोनसे ओनसोल, बे seiveirodoneskखौ जुदि कमप्लिट जुदि सेनानै लानो हायोबा अब्लानो लुहान्स्क ओनसोलखौ कमप्लिट सेनानै लानाय जाहैगोन रासियाया। बे seiveirodoneskआ ओरैबायदि मोनसे जायगा, बेनि माखासे बाहागोखौ दाबो रासिया सेनानै लानो हायाखै आरो बेखौ सेयोबानो लुहान्स्कआ रासियानि आथिं सिङाव थांगोन आरो लुहान्स्कआ रासियानि आथिं सिङाव थांनाय लोगो लोगो मा जागोन, रासियानि जि थांखि बे प्राय जाफुंनाय बायदि जाहैगोन आरो बेवहाय इउक्रेननि आर्मिफोराबो गिलु-बालु काउन्टार एटाक खालामदों सोनाबनि हादरफोरनि हाथियारनि हेफाजाबाव। सोनाबनि हादरफोरनि हाथियारनि हेफाजाबाव काउन्टार एटाक खालामनायाव इउक्रेनाबो फावसायाखै। इउक्रेना दिनैसिम बे ओनसोलाव सारेन्डार खालामाखै। टास एजेन्सिनो रासियाखौ सापर्ट खालामग्रा आलगावबादि नेताफोरा मिथिहोदों दि दोनेस्क ओनसोलाव, लुहान्स्क ओनसोलाव, डनबास ओनसोलाव दावहाया नांनायनिख्रुइ एसे गोलावनिख्रुइ गोलावसिन जालांदों। रासियान आर्मिफोरा बेवहाय थि समाव, टारगेटेड समाव बेखौ हासिल खालामनो हायाखै, जाफुंसारनो हायाखै बेबायदि मिथिहोदों। आरोबाव मोनसे रासियान हेलिकप्टारनि स्टान्ट, इउक्रेननि मोनसे दैमानि सायाव मोनसे स्टान्ट खालामनाय नुनो मोनदों। रासियान हेलिकप्टारनि मोनसे स्टान्ट खालामनाय नुनो मोनदों आरो बे स्टान्ट खालामनाया बबे ओनसोलाव जादों बेखौ थिग बुंनो हानाय जायाखै, नाथाय मोनसे दैमानि सायाव स्टान्ट खालामदों रासियान हेलिकप्टार गंसेया। इउक्रेननि डेपुटि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेबायदि दावहानि गिलु-बालु थासारियाव रासिया जाबायदि एटाक खालामनो हमदों लुहान्स्क ओनसोलाव, दोनेस्क ओनसोलाव आरो बेबायदिनो माखासे सिटिफोराव जाबायदि गिलु-बालु मिसाइल एटाक, रकेट एटाक खालामदों रासियाया, बेबायदि एटाकनि थाखाय मोनसे बाथ्रा बुंदों डेपुटि प्राइम मिनिस्टार बिथाङा इउक्रेननि, जे सोहोरफोराव थानाय सुबुंफोरा सोहोर नागारनानै गुबुन सेफ जायगासिम थांनांगौ बा बेबायदि गावखौ रैखाथिनि थाखाय गुबुन जायगासिम थांनांगौ बेबायदि निर्देश होदों, आदेश होदों। थारैनो रासिया बेबायदि seiveirodonesk नङा आरो गुबुन गुबुन सिटिफोरखौ बेबायदि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन एटाक खालामनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो सुबुंफोरखौ रैखानि थाखाय डेपुटि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेबायदि आदेश होदों। फ्रेन्ड्स, नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौथ' मोनदों आरो लासै लासै नोंथांमोना जानो हागौ बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअबो आंनिफ्राय मोनफा मोननै नुबाय थादों। जानो हागौ बे भिडिअफोरखौ माखासे सुबुंफोरा एसेबां मोजां मोनाखै, थेवबाबो नायदों। 1000 क्रस जानाय नायदों, 1000निख्रुइ बांसिन सुबुङा नायदों आरो बेनो आंनि थाखाय गोजोनथाव। मानो होनबा लासै लासै इउक्रेन रासिया वारनिल' भिडिअ होगोन बेबायदि गोबां साननो हागौ, नाथाय बिदि नङा। लासै लासै आं नोंथांमोननो गुबुन गुबुन टाइपनि बेबायदि भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ। लासै लासै नोंथांमोना नुलांगोन, जायखौ नोंथांमोना सानफेराखैमोन बेबायदि टाइपनिबो भिडिअ आं लाबोगासिनो थागोन। आरो आंनि सबसे बेस्ट स्पेसियेल भिडिअफोरा जागोन दावहा आरो हाथियारनि सायाव। बेनिखायनो नोंथांमोना आंनि जुदि फिउचाराव गोबां भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायोबा, थारैनो नोंथांमोना माखासे गुबुन गुबुन हादरनि हाथियार पावार आरो लोगोसे इन्डियानि हाथियार पावार आरो लोगोसे बबेबा जायगायाव दावहा जाहांदोंबा एबा जानो थांदोंबा एबा जादोंमोनबा बेखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोना महाभारत, रामायण बेबायदि गोदो गोदायनि जुगाव मा मा हाथियार दंमोन बा बेबायदिनो इउरपनि गोदो गोदायनि जुगाव मा रोखोमनि हाथियार दंमोन बेफोरनिबो लासै लासै नोंथांमोना आङो लाबोनो थांगासिनो दं भिडिअ। जानो हागौ नोंथांमोना बै गोजाम हाथियारफोरखौ मिथिनानै गोमोहाबनोबो हागौ। स' बिनि थाखाय आं माबायदि स्टाडि खालामनांगौ जादों बेखौथ' आं नोंथांमोननो खिन्थालिया, नाथाय लासै लासै नोंथांमोना जोबोर थाबैनो बेबायदि भिडिअखौ नुलांनो हागौ।